ओ जे थैनाय दारा नोंलाय बनि ताम खलाय बेनि बायगना खलाय ता पारा खुंसा न पारा खुंसा मुंताम खलायनि नखो मामाने रुपेन्द्र त्रिपुरा उमर बोसोर काखना बेनि बयस 45 रका या पर 44 रक लेउना 44 रक सराय रक खरब बुसु दं काय दं बुरि ताम रक खलाय नखुं चालाय थांबा माखैनि बुरा खा गांग्रियाव तांगै चालयो रेगाबो मैया सिनुरग कामबो मैया कलेबो मैया बारा गांग्रिसै माथों जों रेजागो 2 सप्ताह नांगौसों 14 दिन रखौ फायसु फैयो आखाव गांग्रि तांनि थामसे थुइफैगा बो जागाव आबो गांग्रि तांनि हाकुं पारागो थुइफैयो गांद्रि तानि माने खबर बांलादेश गो माथों आरो गनि 2 दिन नांगौ जों थांनि अ थां कायसासे 2 दिन नांगौ लामागा हुआ थुगैसे आइ गांद्रि बुलु मंले बिने का आइ हुआ थन नों हंगा थां फाइ आपडाउन थे सालबसु नां 4 दिन 4 दिन ओ 4 दिन नरक बलंग मंगदा तंलाय बलंग मा तुंगो जानानि रखायबाव टिकि सालाय माइ जानाय नखाय बलंग संचाव लाइनि बासाय हावै अरगन तुंगो अच्छा दादा नरक ताबुक जे गांद्रिक अब हाइके तानै जे नुखुं नाय गानि खलाय नरक सालाय तंग माने बोसोक बिसिनि सिगांनि सिमे अ गांद्रिक फालै ताबुक साक जरतै अ बेयालनि कागिया खनरक 2019 नि गांद्रि मातांगसं जोंनि कोनो फेसिलिटी मैया इनका रेगाबो चलिया जत बन्दों थाङा इनके जों रेशन कार्डबो पूर्वे 35 केजि मोनाय माथा पिछे 5 केजि थाङा इनका पूर्वे 35 केजि मोनाय से 10 केजि थाङो 15 केजि थाङो आखे जत रे जागो थाङो से जों गांद्रि ताइ मा जानाय काइ सिंगoi मा जानाय बुलुंब्राइ मा जानाय आरो बहक जे जराव सापुरो आ थायो दा लांमा आरिखा ना कि नगो फायो नगो या बकाउ बाउदार गनि पारा थुंसिनि आसनु पारा ओ जागानो फायो बिनि लगे थांनाय रावखा फायकासलानो आखाय खना फुङो फायला फैनि चौ हक से थुइतुं खा नौनि थांफ्ले काहा हायपने ओरगनि सि फाय सुपायकाय उजराखे स्थिका थाकुं पारा जराका जदि आरो हस्पिटाल काहा तुमनि का हस्पिटाल यममनि का बांसै मुखाम ओ हस्पिटाल क्रिन बनो हायमु नंगरो हस्पिटाल बो करे हस्पिटाल तो तुंगो ब्रुकसे करे स्टाफ करेता साब सेंटर फल तुमखे तो जों बांसै का ताम हने खाखलाय दारा ताबुक फायने बुसकां एप्रिल तालनि 12 तारिख तो तिते डिसि चंमारेंगै दङ हायदिबा करे गोनां अफिसार जत्तनो बुट मारिलायो अब कायसा गणतन्त्रनि जराबा नरक तिनि बांला हाने गांद्रिक फालिसा फनो नरक बुट मारिनाय फेबा नरक हाय बरक लुकरकनि बुट बाय आसु खामप्ले आसुगै नेता मन्त्री एमएलए मिनिस्टार ngो फिया नरकनि अ जोंजाल ताक फानो कायाखौ ब हापांनो तुबु खांखाय नरनि अबियालो का नहने खाखलाय आबो तो जों त्रिपुरा साबरुबा त्रिपुरा सान माखैनिता त्रिपुरा मुथान माखैलिना ताइ लामा नखलिया ना आबनो करे लामा तो चिनि त्रिपुरा साखैनि बाबु चिनि राजानि रोगन जों याप्रि मारसिना ताइ कोनो खैतै क्रि निन मुंखाय आन मुंखा कन्ट्रोल जय जे लांमा सनायनि दाम खलाय ओ थैनाय आनि बिसा उमर बुसु काजाक बयस 45 रक सराय रखाय सराय रक दंगो खरक बुसु नो बिसा बुखु ब्रै दङ आखा गायनाय नौरजा बुसु जतनि कुसु बुसु तरखा कुसु दथि जाय दं खनाता आइ नरक आइसा को तमरक खलाय चालाय नरक यांसे किसान गदे ताम खाय चालाय तां खाय जानक मा खायसा जानि हा नौसिं सामा खायसा जागो हो खायो ताम खलायनानै थांतानि बाबो थैमानि खलायखा माइ मासियानि गांद्रि तानि थांगौ बर तानान थांमानि रे जागो बांलादेश बदिनो थाङै आहायके आं 9 दिन कालहा थामनि थांमानि एरपरेखे ओ 9 दिन सिंग हायं फायला नगो कथैता सकायसि